खुलुमबाय। सिगां इनसाइड नर्थ इस्ट बड' चेनेलनि फोलेरनो बर' आइजो लिरगिरि गौथुमनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय। इनसाइड एनि बड' चेनेला बर' रावनि आयदा गोदानै बेखेवनो नागिरनाय खौरांखौ जोबोद गोजोननाय मोनदों। आसा खालामो बे खौरां बिजोंनि गेजेरजों मुलुगनि, रायजोनि, हादोरनि, गुबैयै बर' हारिनि जेंना जेंगोना, राजखान्थि, थुनलाइ, राव हारिमु बेफोर गासैबो बिथिंखौ सरजाबनानै खौरां फोसावनो नाजागोन। मानोना जों बयबो मिथिगौ खौरां बिजोङा मोनसे समाजनि, मोनसे हारिनि सांग्रांथि जानायाव गोख्रों बिफाव दङ। मिजिंथियो इनसाइड नर्थ इस्ट बड' चेनेला बे बिथिङाव जाफुंसार जानो हागोन। गोजोन्थों।